Hello friends, bye Bodo Job Info official YouTube channel the big update फैगौ SSC निफ्राय गोबां अपडेट दङ and बेनि सबसे फार्स्ट अपडेटआ जाहैबाय नोंथांमोननि एडमिट बेनो जाबाय हाबलदार पोस्टआव MTS पोस्टआव बेयाव क्लिक खालामदो and बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो गाव गावनि नोंथांमोना नटिसआव रिजनाव फैदो and बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा एडमिट स्टेटास एबा नोंथांमोनाहाय डाउनलड खालामना लानो हागोन नङाब्ला डाइरेक्ट आईडी होनानैबो स' नोंथांमोना लगइन खालामना नायनो हायो दा बेखायनो जों एडमिट कार्डआव फैनाय लोगो लोगो जोङो मोनगोन स्टेटास बेयाव फार्स्टनि अप्शन दङ बेयाव क्लिक खालामदो क्लिक हियरावहाय and बेयाव खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि लडिं जागोन and बेनिफ्राय आईडी नाम्बारखौ होदो बार्थडे होदो and बेनिफ्राय नोंथांमोना स्टेटासखौ नायदो बा डाउनलड खालामदो एग्जाम डेट वाइसआवहाय नोंथांमोना मोनगोन एग्जाम डेटनि सानब्रै सिगां डाउनलड खालामनो हायो आरो नामजोंबो बेयाव नोंथांमोनाहाय नायनो हागोन स' नोंथांमोना नामजोंबो नायनो हागोन आईडी बावदोंब्ला and बेनिफ्राय एग्जाम सेन्टाराव थांनानै नोंथांमोना लिरनांगोन आरो बे पोस्टआ मोननै रोखोमनि MTS पोस्ट दङ बेनिफ्राय हाबलदार पोस्टआ दङ and MTS पोस्टआव एग्जाम पास जाबानो नोंथांमोना बेवहाय डाइरेक्ट साख्रि जागोन सेकेन्ड स्टेज गैला and बेनिफ्राय हाबलदार पोस्टआव नाथाय PhD दङ नोंथांमोननि थाबायनाय दङ बेनिफ्राय साइकेल सालायनाय दङ स' नोंथांमोना बेयाव पास जाबानो काट अफ वाइसआवहाय नोंथांमोननि साख्रि आरो दाखालिसो MTSआव एग्जाम होनायफ्रा रिजाल्टआ दा बावैनो ओंखारसिगोन आरो नोंथांमोननि डाइरेक्ट साख्रि जासिगोन जायफ्रा पास जायो MTSआव आरो हाबलदार पोस्टआव थानायफ्रा थाबायनांगोन बा साइक्लिं खालामनांगोन and बेनिफ्राय नोंथांमोननि बे जाबाय SI लेभेलाव जायनोखि एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना दाखालि बावै डेली प्लेसआव एग्जामा अक्ट'बराव जागोन स' अक्ट'बर एग्जाम जागोन दानिया जों गोदान एग्जाम डेट नायबावसै डेली प्लेस कनस्टेबलावबो थाबैनो भेकेन्सि फैसिगोन आरो बे भेकेन्सिया जोबोर बुरजा फैगोन दा बेयाव नायनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनदों जे जोंहा डेली प्लेस दङ कनस्टेबल लेभेलाव स' नोंथांमोना सेप्टेम्बर 1 जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन हौवाफोर हिन्जावफोर गासैबो खालामनो हागोन एग्जामा नभेम्बर डिसेम्बराव जागोन फार्स्टआवनो एग्जाम जायो सेकेन्डआवसो रानिं जायो and MTS बो दङ 10 पास लेभेलनि अक्ट'बर 10 जानाय लोगो लोगो नोंथांमोना खालामनो हागोन जेराव 10 पास लेभेलनि नाथाय कनस्टेबलाव नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन हायार सेकेन्डारि पास खालामनांगोन बिनिफ्राय हौवाफोरा ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन नाथाय हिन्जावफोरा नाङा ड्राइभिं लाइसेन्सआ स्मार्ट कार्ड जानांगोन कनस्टेबल लेभेलाव स' बेनोमोन नोंथांमोननि SSCनिफ्राय फैनो गोनां माखासे भेकेन्सि एप्लाइ डेट जायफ्रा गोसो गुदुं नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो अफिसियेल नटिफिकेसन 1 सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना रिलिज खालामनाय मोनगोन अब्ला गासैबो क्राइटेरिया डिटेल्सखौ नोंथांमोनाहाय मोननो हागोन